खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। हारियानानि सुरजकान्डआव 37थि सुरजकान्ड इन्टारनेशनेल क्राफ्ट्स मेला खुंदों। बिटिसिनि एम धनन्जय बसुमतारिया बे मेलायाव दावबायहैदों। बे मेलायाव गुबुन गुबुन हादरनि जेरै थाइलेन्ड, काना, नेपाल बायदि हादरनिफ्राय गावबा गावनि हारिमुनि आखाइजों दानाय मुवा बेसादफोरखौ फाननो लाबोयो। लोगोसे बिटिसिनिफ्रायबो आर'नाइ, बिहु गामसा आरो गोबां मुवा बेसादफोरखौ बे मेलायाव फाननो लाबोयो। गसाइगावनि श्रीरामपुराव टिएमसि दोलोनि सावरायलायनाय हाबाफारि बानजायदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव क'क्राझार जिल्ला टिएमसिनि बानजायनायाव फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै टिएमसिआ मावथि हान्जाफोरजों सावरायलायनाय जथुम्मा हाबाफारि खालामदों। बे सावरायलायनाय जथुम्मा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन आसाम स्टेट टिएमसिनि आफादगिरि रिपुन बराजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफ्राबो। बे हाबाफारियावनो नुजाथिनानै गणतन्त्र खान्थिखौ हेमन्त बिश्व शर्माया फोथाया आरो फ्लाइअभार बानायनायखौनो जौगानाय बुङा, गामि ओनसोलाबो जौगानांगोन होनना आसाम स्टेट टिएमसिनि आफादगिरि रिपुन बराया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सानखौ देग्लाय मंगलाजरानि रायजोआरि नब्लाङाव फालिनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि जोनोम सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै फिरफिला बिरहोयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कृपेश दैमारि बिथाङा। बड'फानि मुसुखा बिबार बाउजिनो परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारिया। मुंख्लंफोरनो बिबार बाउजिनो परबतजरा जिल्ला बर' समाजनि आफादगिरि गौरीकान्त ब्रह्म बिथाङा। हाबाफारि बायदियै गायसननाय सानजों लोब्बा लानानै हानजा सुनाय हाबाफारिबो लानाय जायो। बे हानजा सुनायखौ फ्लेग अफ खालामनानै होयो बासबारि दखरा एफसनि बारग' आफादगिरि उत्तम हाज'वारि बिथाङा। हाबाफारियाव परबतजरा ओनसोलनि मेलेमजिबि फोरोंगिरि, फरायसा, जिल्लानि बिबानगिरि आरो दखरानि बिबानगिरिफ्राबो बाहागो लायो। रुपे ब्रह्मनि आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड, बेंक पासबुक, एटिएम बायदि बायदि फोरमानलाइ गोमादों। चिरां जिल्ला पारभुटान सिमना साखाथिनि दादगारि हाथिसार 2 नं फुलबारि गामिनि रुपे ब्रह्मनिफ्राय दादगारि बिस्तिबार बाजाराव फैसा लाग्रा बेगजों आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड, बेंक पासबुक, एटिएम बायदि बायदि फोरमानलाइ गोमादों। गोमाजानाय नखरा गोबां दुखुआव दङ। बेनिखायनो सोरबाफोर मोनदोंब्ला फोरमान बिलाइफोरखौ हरफिननो खौरांनि गेजेरजों खावलायदों। खौरां हरनो थाखाय 8135091021 जानबुं नम्बराव खोन्थानो खावलायदों। इउपिपिएल आबादारि दालायनि बानजायनायाव सानसेयारि एपिएससि फोरोंथाय हाबाफारि बानजायदों। उदालगुरि जिल्ला इउपिपिएल आबादारि सेलनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों एपिएससि दैदेनगिरिफोरनि फोरोंथाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। उदालगुरि जौमा फरायसालिमानि अडिट'रियाम हलाव खुंनाय फोरोंथाय हाबाफारियाव उदालगुरि जिल्ला आबादारि बिफाननि मावख'गिरि दीपक कुमार मेधि, एमएसएमएनि क'अर्डिनेटर, इउपिपिएल आबादारि सेलनि आफादगिरि नेरखां खाख्लारि, आबादारि अबिनाश दैमारजों लोगोसे गासै मोन 37 एपिएससिनि डिरेक्टरफोरा बाहागो लाना आथिखालनि फार्मार्स प्रडिउसार कम्पानि दाफुंनाय मुलाम्फा आरो बिनि गोनांथिनि सायाव रोखा मिथिहोयो आरो माबायदि सामलायनांगौ बिनि सायावबो फोरोंथाय होयो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।